खुलुमबाय। दिनै जों फोरमायहरनानै गोजोननाय मोनदोंदि सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 29 डिसेम्बरनि बिसानाव खन्थाइबार हानजानि मोनसे खौरां सेबखांजादों। बे खौराङानो जाबाय खन्थाइ बिबार हानजाया अनलाइन खन्थाइ लिरनाय बादायलायनायनि फिथाइखौ फोसावबाय। रायखांनो गोनांदि खन्थाइ बिबार हानजाया बाथि गायसनथाइ एबा जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै मोनसे अनलाइन खन्थाइ लिरनाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। बै बादायलायनाय हाबाफारियाव सेथियाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि सैथोसा बर', नैथियाव गोदान दिल्लीनि किरण बर' आरो थामथियाव सनितपुरनि सुदेम बर'आ देरहागिरि महरै सायख'जायो। खौरांखौ खौरांलाइयाव फोसावनायनि थाखाय सानसेयारि बड'सा नखरनिसिम खन्थाइ बिबार हानजानिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय। रायखांनो गोनांदि थुनलाइयारि हानजा खन्थाइ बिबारखौ थांनाय 2017 मायथाइनि 19 डिसेम्बर खालि गायसननाय एबा जोनोम होनाय जादोंमोन। बर' राव गेवलांथों, सानसेयारि बड'सा अराय थांनानै थाथों, खन्थाइ बिबार अराय थांनानै थाथों, गोजोन्थों।